गिबियावनो खनसेबाव गासै बिटिआर बाखि गासै अखमबासिनो समाजनि जानानै खुलुमनायखौ जासिगोन खुलुमबाय। नोंगौ दाखालिबो 3 तारिखआव बे दाननि 3 तारिखआव जोंहा कालिगाव चिराङाव 300निबो बांसिन मानसिफ्रा संघर्ष हाबदों। बिथांमोनहाबो इउपिपिएल बिपिएफ आरो साफा सानै बिजेपिनि दंमोन। दा थिग बेबायदिनो सिगाङाव होनखानाय बायदि जे इलेक्शन खाथि जायोबा मोनसे वेब मोनसे दोहौ फैसिगोन जे बयबो मेक्सिमाम लाइमोनफ्रा स्पेसियलि लाइमोनफ्रा आरो बर' लाइमोनफ्रा मोनसे दोहौ जागोन जे जोङो कंग्रेसआव थागोन जे जोङो आदा गरजननि पार्टियाव थागोन गोबां खोथा। दा थिग बेबायदिनो जोंनि गसाइगावआवबो बे जाय लाइमोनफ्रा बिसोर फैदों बिसोर फ्राय इउपिपिएलनि आरो बिपिएफनि गोजा। दा दोहौआ जाखागोन खारन लाइमोनफ्रा सिमां नुग्रा मोनसे बैसो। बे समाव बिथांमोना गोबां सिमां नुयो। তেখেতসকলে এই সময়ত যুৱকসকলে বহুত সপোন দেখে আৰু যি সপোনৰ জৰিয়তে মাত মাতে তেখেতৰ লগত সদায় যুৱকসকলে ইউথসকলে আহাটো একেবাৰে মানে ডিচিশ্যনৰ কথা হয়। दिनैबो बेबायदिनो बिथांमोना बे लाइमोनफ्रानो जोंनि सिमां लाइमोनफ्रानो जोंनि भबिष्यत। दा बिथांमोननि सिमांखौ जाय नुखानो रोङो बिथांमोननि इयुननि सोमोन्दै जाया सानगोन बिथांमोना बिसोरजोंनो थागोन। नंगौ जोंहा बर'आव माखासे आन्चलिक दल दं। इउपिपिएलआ दिनै एबसु आरो एनडिएफबिनि जोनोम होजानाय मोनसे लकेल रिजनेल आन्चलिक दल। थिग बेबायदिनो बिपिएफआबो बिएफसिजों जोनोम होजानाय एबसु जोनोम होजानाय मोनसे लकेल बा आन्चलिक दल। बिथांमोनखौनो फोथायदोंमोन जोंनि बर' लाइमोनफ्राबो जे जोङो बिपिएफनि जुगेदि माबा मोनसे जोंनि भबिष्यतआ जोंनि सिमाङा जाफुंसिगोन। बड'लेण्डनि सिमाङा साख्रि बाख्रि मोननायनि सिमाङा डाक्टार इन्जिनियार जानायनि सिमाङा आर्मि मिलिटारि जानायनि सिमाङा नाथाय मोनसेबो सिमाङा दिनै बिथांमोननि जुगेदि जाफुङाखिसै। बरंस मोनखानायाबो दिनै जोङो लांजाबाय। बिजेपि फैनाय लोगो लोगो दिनै बिपिएफआबो लोरबां लोरथां लोहो लोहो मावग्लुंबाय बिथांमोननि हान्थुआ मोरै गसंबावनो। एखमबा आरएसएसखौ खुलुमहैगोन दिल्लीयाव, एखमबा बिजेपिखौ आसामाव खुलुमफैगोन। दा थिग बिदिनो हिमन्त प्रमद बर' बिथांनाबो इसेबां लासिंसिं मैया दाखालि बुंबाय नै माबा बेंगलि हिन्दु बांलादेशि बेंगलिफ्रासो लायनो बिटिसिआव हाबायनो मोनो। बेफोरखि मोनसे भाषानि भाषा। बे सिएमनि भाषाबो नङा बे। आयेनबो मोनथिया कानुनबो मोनथिया दादागिरि। जों हायै मा दं, बिजेपि हायै मा दं, आरएसएस हायै मा दं, जाथारि बाथ्राखौ बुंनानै बर' आरो बेंगलिनि गेजेराव एदावलायनायसो नङा होमबा। हिमन्त बिश्व शर्मा डाङरियार जे भाषण हिटु बेंगलि सकলৰ आरो खोथा गैयाव खोथा बुंनाय बेहाय जेबो लजिक गैया। 1 नाम्बाराव प्रमद बिथांनाव सों नोंथाङा बड'लेण्ड मोनाबा गावबुराखौथ' बादे दियक मुई मन्त्रिमन्डलखौथ' बादे दियक मुई गावबुरा नहं आं गावबुराबो जाया। अब्ला प्रमदआ थगायगोन बेखौ बयबो मिथिगौ। खारन नोंनि बे एकर्डनि बिटिआर एकर्डनि दफा मोनबेसे इमप्लिमेन्ट जाखो? दा बेनि इमप्लिमेन्ट जायाखैबा नों मानो आन्दलन खालामो? हाजार हाजार लाख लाख एबसुनि गथ'फ्रा दिनै बिखुंफोर नांदों रेल साइटिङाव नेशनेल हाइवेआव। बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन? बड'लेण्डआ जायाखै। बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन? साख्रिया जुदि मोनाबा दिनै 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होनायनि जे पावाराबो बिटिसिआव गैया, प्रमदआव गैया। गासिबो डिसिआसो खालामो। डिसिआ माने स्टेटआ खालामो। बेथ' 6 शेड्युलनि नियमानो गैया। हाग्रामा बिथाङा एटलिस्ट 6 शेड्युलनि पावारखौ लाखिनो सालायबावदोंमोन कंग्रेसनि अननायाव कंग्रेसनि मार्चियाव। नाथाय दिनै बिजेपि फैनाय लोगो लोगो बेखौ सेस खालामनानै दिनै बिजेपिआ गाग्लोबबाय। दा बे खेत्रआव प्रमदआ हाजारखि बुङा रायजो राजाखौ आरो खनसेबाव थगायनो हालिया। साधारन इउनिभार्सेल भाषाया बेनो थाइजौ गोखैखौ खनसे फाननो हागोन थगायनानै, खननै फाननो हागोन, खनथाम आरो फाननो हाला। प्रमद बर' सरि इउ आर 2025आव बिटिसि बिसायख'थियाव जुदि कंग्रेसआ सरकार सालायोब्ला नोंथांनि सरकार सालायनायनि पिक्सारा माबायदि जागोन? 1 नाम्बाराव जोङो 25आव एबा 26आव जुदि कंग्रेसआ गभर्नमेन्ट दाबाय अब्ला हमनानै लादो बिटिसिआव कंग्रेसआनो सालायगोन। आरो जुदि जोङो कंग्रेसआ सालायबायबा 1 नाम्बाराव जोङो लाइमोनफोरखौ जोङो टारगेट खालामगोन। लाइमोनफोरनि फरायनाय बिसोरखौ जोङो खालि स्कुलनि मेट्रिक पास, पिइउ पास, बिए पासल' जोङो खालामा। एबार कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायोबा क्लास 6निफ्रायनो जोङो भकेसनेल कर्सेसखौ जोङो मोनफ्रोमबो एलपि स्कुलाव इन्ट्रडिउस खालामगोन। आरो जोङो स्कुलनि टाइमखौबो ओरैबायदि सोलायगोन जे जोङो फुंनि 7टानिफ्राय जोङो 12:30सिम लागोन। बेनिफ्राय बेलासिखौ जोङो भकेसनेल कर्सेसखौ जोङो
बेलासियाव होगोन अब्ला बे गथ'आ गावनि नर्मेल एकाडेमिकजों लोगोसे बै भकेसनेल प्रफेसनेल लाइनखौबो आवगायबाय अब्ला मोनफ्रोमबो गथ'आ टाइकान्ड' गेलेग्राया टाइकान्ड' जागोन बल गेलेग्राया बल गेलेग्राया इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार बायदि बायदि जे गावबागाव मोजां मोननाय जे चइस बे हिसाबै जोङो जोंनि गथ'फोरखौ बानायगोन आरो 10 बोसोरावनो जोंनि लाइमोनफोरा सारा इन्डियायाव सासेबो बेखार जानाय नङा चाइनिसाव जेरै डेभेलप जादों न'खराव साफ्रोमबो इमप्लयि थिग बे जिनिसखौ जोङो भारताव इन्ट्रडिउस खालामगोन आरोना दा बेखायनो जोंनि टारगेटआ जोंनि लाइमोनफोरखौ लानानै गोबाङा बुङो गोबां सुबुं सानखोआ साव होनानै नाथाय कंग्रेसनि प्रिन्सिपालाव गरजननि प्रिन्सिपालाव सुबुं सानखोआ साव नङा दिनै जोंनि बिटिसिआवनो मोननै रुलिं पार्टि दङ नाथाय दिनै बे पार्टिखौ नागारनानै दिनै जों कंग्रेसजों थानाया बेनो दिनै इउपिपिएलखौथ' जों ओरैनो नुखानाय बिसोरो दिनै बिजेपिजोंनो दङ नाथाय जोङो दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरि सारमोनखौबो जोङो सम सम नुयो माखासे बिजेपिनि नेताफोरजों सावरायनाय फैबाय थानाय 2024 जे लोकसभा इलेक्सन बे लोकसभा इलेक्सनाव जोंनो सेन सरकार नांगौनि थाखायसो जों दिनै कंग्रेसआव फैदों नाथाय जोङो बिपिएफनो भट होनानै गमामायैनो बिपिएफआबो देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थाङोब्ला जोंनि भट होनाया जेबो मुलाम्फा जानाय नङा जों बेखौ साननानै दिनै जोङो मोननै जोंनि बिटिसिआवनो रिजनेल दल थासेयावबो जोङो दिनै बेखौ नागारनानै जोङो कंग्रेसआव फैदों।